गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ इंलेन्डनि गाहाय मन्थ्रि बरिस जहनसनआ भारतआव दावबायफैदों। ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि बरिस जहनसनआ साननैनि गोनांथार हाबाफारि लाना भारत हादराव दावबायफैदों। मख'नो गोनांदि बिथाङा दिनै गुजरातनि आहमेदाबादाव मोनफैयो। आहमेदाबाद उदां गाथोनाव गाहाय मन्थ्रि बिथांखौ गुजरात सरकार आरो मिरु सरकारनिफ्राय बरायो। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमारआ निमाहा बिबाय। मुंदांखा फावखुंगुर लाइमोनफोरनि आइकन किलारि स्टार अक्षय कुमारआ बिमल कम्पानिनि ब्रेन्ड एम्बासाडर जानायखौ लाना बिथांखौ लाख लाख बिथांनि अनसायारिफोरा गोख्रों रावजों सोंखारिना समाजारि बिजोङाव सावरायो। बेनि उनावनो मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमारआ गावनि अनसायारिफोरनाव निमाहा बिना बिमल कम्पानियाव ब्रेन्ड एम्बासाडर बिबानखौ एंगारनो खोथा होयो। आम आदमी पार्टीनि दिल्लीनि आइजो एमएलए आतिशिया मैया गुवाहाटीआव फैना मोनसे गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसन इलेक्शननि रेलियाव बाहागो लाफैना असमियानि गौरब खफ्रिनि सायाव हासिब दोननायखौ लाना आसाम रायजो बिजेपिनि दैदेनगिरि मन्थ्रि एमएलएफ्रा गोख्रों नोजोर होदों। खौरां बिजों आरो समाजारि बिजोंनि गेजेरजों बिजेपिनि मन्थ्रि पीयूष हाजरिका जयन्त मल्लपुरिया बुंदों दि असमियाखौ बेसेबां अपमान खालामगोन। रावबो एमएलए मन्थ्रिफ्रा बिदि खालामाखैमोन। आपनि आइजो एमएलएआसो बिदि खालामबाय। जायफोर आसाम आरो असमियानि हारिमु आसारखान्थि जारिमिन जेबो गियान गैया बिसोरसो बिदि खामानिखौ मावो होनना गोख्रों नोजोर होयो आरो उनाव बिदि दाखालामदों होनना सांग्रां होयो। रायजोआव जादों उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनाय मुगैथाव जाथाय। जिनाहारि खालामग्रा लंपटखौ पुलिसआ मैया एरेस्ट खालामदों। नगावआव जादों बे जाथाया। जिनाहारि खालामग्रा लंपट एड्रेस आलिया पुलिसनि बेंखननिफ्राय खारखोमानो नाजानायनि थाखाय पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। खौरांनि बायदिब्ला 4 बोसोरनि उन्दै गथ'खौ लंपट बोराय एड्रेस आलिया जिनाहारि खालामदोंमोन। जाथायनि सायाव पुलिसआ गोख्रों नायबिजिरो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिरां जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव काजलगावनि सुदेम नगर गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों रंजालि बैसागो खुंफुंदों। रंजालि बैसागो फालिनायाव इउपिपिएलनि एमसिएलए, एमएलए, इएमफोरजों लोगोसे गासै इउपिपिएलनि मावथिफोरा गाजा गोमजायै रंजायो। खोला भारतनि सावथुन नायनो माना खालामदों। गोदानै रिलिज जानाय साउथ इन्डियानि बक्स अफिसाव रेकर्ड खालामनाय केजिएफ आरआर सावथुनखौ नायनो नाङा। जोंनि मानसिया मोसौ बायदिखौल' नायो होनना मोनसे बैसागु देंखो मोनाबिलियाव बाहागो लाना बुंदों आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ। बिथाङा बुंदों साउथनि सोलाय असमिया सावथुन नाय होनना। कंग्रेसनि एमएलएखौ एरेस्ट खालामबाय। गुजरातनि कंग्रेसनि एमएलए जिग्नेश मेपानीखौ मैया 20 एप्रिलनि हरनि 11:30 रिंगासो समाव आसाम पुलिसनि क'क्राझार पुलिस हान्जाया गुजरातआव एरेस्ट खालामबाय। खौरांनि बायदिब्ला बिथाङा हारि माहारिखौ लाना टुइटाराव लाजि फोनांनाय लिरदोंमोन, जायनि थाखाय बिथांखौ आसाम पुलिसआ हमो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांखौ दिनै गुवाहाटीआव लाबोगोन। कंग्रेस दोलोआ बिथांखौ एरेस्ट खालामनायनि थाखाय दिनै दिल्लीआव धरना होगोन होनना मिथिहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोजोननि सोहोर बिटिआरनि राजधानी क'क्राझाराव पिस्तल दिन्थिना सिगिना रां लुथिनाय जाथाय। सिनाय मोनै पिस्तल लानाय 4 डाकातनि मोनसे हानजाया मैया मोनाबिलि 7:08 रिंगासो समाव क'क्राझाराव पिस्तल दिन्थिना रां लुथिदों। खौरांनि बायदिब्ला क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय खावाबिल गामिनि थागिबि मनज कुमार बसुमतारी न'निफ्राय 70,000सो रां लुथिदों डाकातिफोरा। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।